तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बानेश्वर नार्जारिया एबसुनिफ्राय बिदाय लाबाय। गोबाव सम एबसुआव थानानै गोख्रों खामानि मावबोनाय बानेश्वर नार्जारिया नेमखान्थि बायदियै दिनै बिदाय लाबाय। दिनै तामुलपुर जिल्ला एबसुनि बानजायनायाव खुंजानाय बारग' बिबानगिरिफोरनि बिदाय फोरबो आरो मावसुमाफोरनि जथुमा खुंफुंदों। बे हाबाफारियावनो दिनै बानेश्वर नार्जारिजों लोगोसेनो सुबुं फोनांजाब नेहाथारि मनेश्वर बर', बाथ्रा दान्थे नेहाथारि कमल बर' आरो थुनलाइयारि नेहाथारि राजु नार्जारिखौ तामुलपुर जिल्ला एबसुनिफ्राय बिदाय होयो। मख'नो नांगोनदि बानेश्वर नार्जारिया 1998 मायथाइनिफ्रायनो एबसुआव सोद्रोमा महरै थानानै खामानि मावबोदोंमोन। बेनि उनाव 1999 निफ्राय 2000 मायथाइसिम तामुलपुर हायार सेकेन्डारि बर' एस'सिएशननि हारिमु नेहाथारि, रङिया कलेज इउनिट एबसुनि हारिमु नेहाथारि आरो आफादगिरि, साहा रङिया दख'रा एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि, गाहाय नेहाथारि आरो आफादगिरि बिबान लानायजों लोगोसेनो बाक्सा जिल्ला एबसुनि बाथ्रा दान्थे नेहाथारि आरो नेहाथारि बुंथिगिरि बिबान लानायजों लोगोसेनो गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्ला एबसुनि गिबि आफादगिरि महरै बिबान आजावनानै गोख्रों खामानि मावदोंमोन। एबसुआव गोबाव सम खामानि मावबोनाय बानेश्वर नार्जारिया बिदाय लानानै बुंथियोदि बर' माहारिनि गोथार आफाद एबसुआव थानानै गोबाव सम खामानि मावनो खाबु मोननायखौ गोजोननाय फोरमायथिनायजों लोगोसे साबायखर बावो। बर' माहारिनि थाखाय एबसुआव थानानै गोबाव सम खामानि मावनो मोननाया खाफाल गोनां। एबसुआव थानानै अरायबो खामानि मावनो गोसो दंबावोमोन, नाथाय सम आरो थासारिनि थाखाय बिदाय लानाय जाथ'बाय। फैबाय थानाय समाव एबसुनि सासे मददगिरि महरै अरायबो खामानि मावलांबाय थागोन होननानै बुंथिबावो बानेश्वर नार्जारिया। दिनैनि जि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव जि मोनसे जारिमिनारि सान आंनि थाखाय, आङो बेखौ बुंनांगोन। दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मावथि फारिया जुथुमजों लोगोसे जिखिनि जिल्ला आफादनिफ्राय बारग'नाय बिबानगिरिफोरखौ मान होनाय एबा बिदाय होनाय, बे हाबाफारियाव आङो गिबियावनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। मानो होनब्ला एबसु बादि गोथार आफादाव बिबान लानानै खामानि मावनो मोननाया, आङो गिबियावनो बुंगोन, बियो खाफालनि बाथ्रा। दिनै गावनि इसेल' जि सान्थौ, बे सान्थौखौ लानानै बर' हारिखौ सिबिनो मोननाया बर' रायजो राजानि गेजेराव खना खनला एसेब्लाबो जोंनि आगोलनि दैदेनगिरिफोरजों थाफानानै, लोगोसेयावनो जिखिनि बिबानगिरिफोरा साखाथि फाखाथि थाफानानै बर' हारिखौ सिबिनायाव अराय सम लामा दिन्थिलांनानै आंखौ खामानि मावनो होनाया थारैनो जोबोद आंनि थाखाय अराय सम गोसोआव लाथावना होननानै आं बुंगोन। मानो होनब्ला जि समाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव 1998 मायथाइयाव जिहेथु एबसुआव गिबि सोद्रोमा हिसाबै खामानि मावनो मोननानै, आङो बै दिननिफ्रायनो एबसुआव बिबान लानानै जिहेथु खामानि मावजेनदोंमोन, 1999 आरो 20 मायथाइयाव जेब्ला आङो तामुलपुर जौसिन फरायसालियाव आङो हायार सेकेन्डारि फरायजेनदोंमोन, आङो बै समाव बर' एस'सिएशन हिसाबै बेवहाय आङो आफादाव हारिमु नेहाथारि महरै आं बिबान मोनजेनदोंमोन। बे लेखायैनो 2021 आं 21 आं रङिया कलेजाव एडमिसन लाहैदोंमोन। बे 21 मायथाइयावनो आङो फिन आरोबाव रङिया कलेज इउनिट एबसुआव हारिमु नेहाथारि हिसाबै फिन आरो बिबान मावनो खाबुखौ मोनदोंमोन। आरो बे लेखायैनो 2003 मायथाइयाव आङो रङिया कलेज इउनिट एबसुनि आफादगिरिनि मासिखौ मोनदों। आरो बे समावनो जेब्ला जोंहा बिटिसि सुक्ति जाजेनदोंमोन, बे बिटिसि सुक्ति जाजेननायनि जि मोनसे जोंहा बै समनि बोखाव जायै, जोंहा जेरैबायदि नलबारि कामरुप माने बे हिसाबै जोङो बाक्सा जिल्ला, बेबायदि जोङो माने बै जेरैबायदि बिटिसि सुक्ति जानायनि 2003 मायथाइयाव आङो नर्थ रंगिया आन्चलिक एबसु हिसाबै आङो सोलोंथाइ नेहाथारिनि बिबानखौ मोनजेनदोंमोन। आरो बे लेखायैनो
जिहेतु 2005 मायथाइयाव जेब्ला बाक्सा जिल्ला जाबायमोन बै समाव आं माने 4 बोसोरनि थाखाय आङो एडिटर आरो बै 2003 मायथाइनिफ्रायनो 2007 मायथाइसिम आङो सोलोंथाइ नेहाथारि नर्थ रंगिया आनसलिक एबसुनि बिबानखौ आङो मावनो थाखाय खाबु मोनदोंमोन आरो 2009 मायथाइसिम 2007 मायथाइनिफ्राय 9 मायथाइसिम आङो गाहाय नेहाथारिनि बिबानखौ लानानै खामानि मावनो खाबु मोनदोंमोन आरो 2009 मायथाइनिफ्राय 2013 सिम आङो साहा रंगिया दख'रा दुलाराय बर' आफादनि आफादगिरिनि बिबानखौ 4 बोसोरनि थाखाय मावनो थाखाय खाबु मोनदोंमोन आरो बे लेखायैनो बाक्सा जिल्लायाव बिबान मोनजेनदोंमोन आङो 2013 मायथाइनिफ्राय 2021 मायथाइसिम आङो जेब्ला डिबेटिं सेक्रेटारि नेहाथारि आरो बुंथिगिरिसिम बिबान लानानै खामानि मावनो मोननाय आंनि थाखाय खाफालनि बाथ्रा आरो बे लेखायैनो जेब्ला 2022 मायथाइयाव तामुलपुर जिल्लाया एबसु हिसाबै गोदानै दाजाबाय बे हिसाबैनो आङो गायसनगिरि आफादगिरिनि बिबानखौ लानानै 2 बोसोरनि थाखाय खामानि मावनो मोननाया आंनि थाखाय जोबोद माने खाफाल गोनां आरो बर' हारिया बेखिनि खाबुखौ होनायनि थाखाय आं अराय सम मालाबाबो दुलाराय बर' आफादखौ बावनो हानाय नङा जोंनि बारग'लांनाय दैदेनगिरिफोरखौ आं मालाबाबो बावनो हानाय नङा दा दिनैबो आङो एबसुनि खामानि मावनो थाखाय जोबोद गोसो दङमोन नाथाय मानसिया समजों लोगोसे मोनसे खारफानो गोनां जायो दिनै समानो थिनदों आंनि खाफालनि बाथ्रा दिनै बुंनांगोन नैबे समसिमहालागैल' आंनि खाफालानो बुंदों दि एबसुनि बिबान लानानै खामानि मावनाया थारैनो बे समसिमल'मोन ओंखायनो आङो दिनै बुंनांगोन ओंखायनो आङो दिनै खावलायनो लुबैदों दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि गोथार आफादखौ बर' हारिनि जेसेबां सुबुं जों अराय सम बेखौ जोथोन लानांगोन मालाबाबो बावनो मोननाय नङा आङो बुंगोन दिनै नैबे बिदाय लानायनि गेजेरजों मालाबाबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथैनो थाखाय जोङो बर' हारि हिसाबै मालाबाबो नाजानाङा एबसुआव फैगोन गोदान जेनेरेसन थांगोन बेबायदि फैगोन थांगोन आं बेखौनो खावलायगोन जिहेतु गोदान जेनेरेसन दिनै जेसेबां मोजां दैदेनगिरि मोजां लेखा सोलोंथाइगिरि सोलोंथाइ लानाय बिबानगिरिफोरा दिनै एबसुआव जोबोद माने डायनामिकलि खामानि मावनो थाखाय बिबान लाफैबाय बेनिखायनो जों जेनेरेसन टु जेनेरेसन जोङो अराय सम स्पेसखौ होलांनांगोन आरो बे स्पेसआबो अराय सम थांनांगोन दा बेनिखायनो आङो खावलायदों सोरबाया गाबोन लिडार जागोन थांगोन सोरबाया दैदेनगिरि जागोन थांगोन नाथाय एबसुआ मालाबाबो बर' हारिनि थाखाय गोजोर जानानै थागोन ओंखायनो आङो बुंगोन जाय एबसुखौ धंस खालामनो नाजागोन बियो बर' हारिनिफ्राय गोजानाव थानांगोन बियो आरो अराय सम बर' हारिजों आइसोलेट जानानै गावनि जिउ दानायाव बियो धंस जालांगोन ओंखायनो आं खावलायदों फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जि डिसिसन लागोन बर' हारिया जि डिसिसन लागोन आङो दिनै गदोंब्लाबो बर' हारिनि जि माने मावनांगौ खामानि एबसुआ जि खामानि मावगोन आं मालाबाबो गोजानाव थानाय नङा बर' हारिया खैफोदाव गोलैनाय आङो जाय प्लेटफर्माव थानानै खामानि मावा मानो आं एबसुखौ मालाबाबो बावनाय नङा दुलाराय बर' फिसाफोरखौ मालाबाबो बावनाय नङा बर' हारिखौ खैफोदाव गोलैनाय खामानि आं मालाबाबो मावनाय नङा आरो दिनैनि बे जारिमिनारि साराव आङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फिसाफोरखौ आंखौ जिखिनि सन्मान होनानै दिनै बिदाय होबाय अराय सम आंनि गोसोआव थागोन जेब्लासिम आङो थांनानै थागोन बै समसिम आङो एबसुखौ मालाबाबो बावनाय नङा मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव काजिगावआव थानाय गुरुदेब कालिचरन ब्रह्म एकाडेमियाव बर' बिजोंनि थाखाय गोदानै 2025-2026 इं मायथाइनि सोलोंथाइ बोसोरनि मुं थिसननाया जागायबाय थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो गुसिम मुं थिसननाय जागोन मुं थिसननाया 10 फेब्रुवारिनिफ्राय जागायगोन रेबगान्थि आरो खाबुफोर थागोन जेरै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेलनि खाबु हस्टेलनि फरायसाफोरखौ थाखो फोरोंगिरियानो जोथोन लायो गोहैलो फरायसाफोरखौ फोरोंगिरिफोरा उफ्रायै जोथोन लानाय जायो HSLC आनजादाव 100% उथ्रिसारनाय कम्पिउटार सोलोंथाइनि खाबु इंराजि आरो हिन्दी राव रायनायनि खाबु इलेक्टिभ साबजेक्ट जेरै एडभान्स मेथ्स हिन्दी हिस्ट्रि जिअग्राफि बेफोरबायदि बायदि खाबुफोरखौ मोननो हागोन नोंथाङाबो गावनि गथ'खौ मुं थिसननोब्ला 9957951216 एबा 9613400625 एबा 8638520653 मबाइल नम्बराव थोंजों कल खालामनानै सुलाद लाहरनो हागोन गुरुदेब कालिचरन ब्रह्म एकाडेमिया पर्बतजरानि ITI साब डिभिजन अफिसनि सेरावनो दङ